आव आबो कुबै कक न जों TN Tripura National Employee Association का जों सिनी रिजनल पार्टी जेसेबां पार्टी दं रिजनल पार्टी सिनी पार्टी IPP नि बिसिंति में संसाक जामानि ओंका जों नुखा कसारो जों बंनो 2017 सिम जों बंनि काहाम हामिया बेबांनो जों बरक बाय पार्टिसिपेट खालाममानि आंगाय कसारो फाइ प्रंनि थांनाय एप्रिल नि 2-3 तारिखआव जे बं बिसिङाव कायसा पलिटिक्स नि कायसा प्रब्लेम खा ओंका जों साबना खालाया सापर्ट आबाहे प्रब्लेम थांगा ओंका जों तो नायमानि त्रिपुरा दफारं बागै त्रिपुरा सरं बागै जों मोथांनाय जे रिजनल पार्टी बो पार्टीना जों सापर्ट खालायनाय हिनि वासुगै जों ताबुक जरा खालायफैमानि फियाबा जों बंना केबिं मनगै सिनि CSC एक्जिक्यूटिव जों कुथुमनि सालायका जों ताबुक तामा खालायमान जेहाथ' जों तो रिजनल पार्टी जों सापर्ट खालायनोसै जों रिजन मानि आचायमानि ओंखाय जों नुखा ताबुक सिनि बुबुगारा महाराजानि जे पार्टी मथा जा मथानि बिसिंनो कायसा एमप्लयी दङ जे त्रिपुरा एमप्लयी फेडारेशन जों बरकनो मासंलासिनि जों खाका जेहाथ' बताबो फ्रन्ट दङ बनो मोथांनि मानो जों खाका एबं बनि जे सामु जों बेबां हनेस्टि बाबे सामुख्लाय दङ बनबाय जों जाजगै जों जदना पालखानि गसिलागा आव फारिंके जों TF बाय जों त्रिपुरा एमप्लयी फेडारेशन बाय जों बरकबाय मार्च जों सेनायनि अमगै तिनि जों अबाके फायला जाका तै बनि से जों बुबार गगो मिया सालायगा बायनाबाथे बेबां आकं मते लेय IPF तो तब TN क्रिखा IPF तो तब TN क्रिखा खरसा खरंनै ट्रेन सिल लगेन राउन नगन TN आमखे साबो आबो सिदा आबो तनर साइनाय फियाबा मिडियानो बायना आंगाब साया आबो केवनो काउन्टर खाया जों आबो हे नुकजैया तंखेतापर तंमानो केन्तो जोंतो कासे एक्जिक्यूटिव दं सिनि बडी आ बडी से होल जों आसुगलाय सालायजे जों तिनि अर मार्च जों खायो तिनि नि प्रेस मिट नगय आचा जमाना खना रगो एन सिनारो TN आबो तो बुसकां आबो जों साइमिया जेतो जों तो कासे अलरेडी सिनि एक्जिक्यूटिव बडीस दं सिनि से केत्र जों आबो ताम खालायन खालाबो जों आबो साइमिया mang bodol mong kese sabe जोंका त्रिपुरा नेशनलिस्ट एमप्लयिज एसोसिएशन TNA ए TNA 2014 सिमि त्रिपुरा राज्योआव एक्जिस्ट दङ ताबुक जों बबग्रानि थानजानि माने नाहारै त्रिपुरा एमप्लयिज फेडारेशन मार्च जोंका तिनि सिमि त्रिपुरा राज्योआव ताइ TNA नि कुन एक्टिविटीज दंलाखा तिनि सिमि ओ TNA आबो चिरतरे हुजागै थांगा केवो जदि TNA नि मुङै आबो हाय खलाय दंगा खलायवन आबो जों साइमिया आबो बंनि बेपार तामखाय तिनि सिमि त्रिपुरा राज्योआव ताइ TNA क्रिखा बिन एक्टिविटीज क्रिखा ओ बेबाक त्रिपुरा एमप्लयिज फेडारेशन TF नि मुङैसो जों एक्टिविटीज ओंसनै सामु दांसनै अबनो तिनि सिनि प्रेस मिट खायमु हामबाय